अल बड' रिसार्च ड्रामानि बेवहाय प्रग्राम लानो बिथांमोना जों बेजों लोगोसे जों गोबां बिदिनो जोंनि बर' हारिखौ फोथांनो थाखाय बिसोरो जिखिनि आगोलनिफ्राय थियाटार दंमोन बै थियाटारखौ दाबो फोथांनो थाखाय बिथांमोना दिनै बेवहाय बिदिनो जुथुमा लादों जों बे बिथांमोनजों मिथिलादों आबुङै बिसिनि मेन उद्देश्य आरो बर' हारिखौ कालसारखौ लाखिनो थाखाय माबायदि बिसोर बिथांमोना डिसिसन लादों जों बे बिथांमोनजों मिथिलादों बे समाव खावलायख्लाबजों देखायनो थाखाय दिनै नोंथांमोना जों नुनो मोनदों बे उदालगुरि कारगिलाव अल बड' रिसार्च ड्रामानि जिखिनि प्रग्राम लादों बेनि बेलायाव नोंथाङा माबायदि फोरमायनो सानो आं जोबोर गोजोनदों उदालगुरि टाउननि कारगिल भबनाव नुजाफैनाय रायजो राजाफ्रा जोंखौ जे बरायदों जोंनि थांखि बिथांखियाव जे मदद होदों आरो ओमफ्राय गावसोर गोसो गोरबोनिफ्राय जे सुबुरुन होफैदों जों मोजां मोनदों आरो बिथांमोना जोंखौ आवगायलांनो थाखाय थुलुंगा होदों आरोखि दा बिथांमोना बयबो होनदों आरो आगोलाव जा थाबाय दा बिदि दोननांला खुनु आफादखौनो बिदि दोननाङा हारि बोखांनायनि खेथ्रआव हारिखौ बा देशखौ माबानायनि खेथ्रआव परिबर्तन लाबोनायनि खेथ्रआव जौगाहोनायनि खेथ्रआव बिदि खुनु आफादखौनो बिदि दोननाङा आरोखि बे खथि जायो बिदि दोननाया जों मदद होगोन नोंथांमोना माबायदि मदद नांगौ जों हानाय मानिखौ मदद होगोन गोसो गोरबोनिफ्रायथ' जों दंखायानोखा थाखा फैसाजोंबो जों जा हायो इनडाइरेक्टलिबाबो जों मदद होगोन बेजों लोगोसे जों दिनै मुम्बाइ बेयाव अल बर' ड्रामा रिसार्च ससाइटिनि जिखिनियाव मेल लादोंमोन बेनि मेन उद्देश्यआ मा सार मेन उद्देश्यआ माने बे जुगे जुगे बर' जात्रा गाननि दिननिफ्रायनो बर' फावथायारि मुलुगा उन गोलैसोना थाबाय गारसोना दोननाय बायदि जादों बै बर' जात्रा गाननि अस्थादफोरा नागारनायनि उनाव थैलांनायनि उनावनो गारसोना दोनदों आरो बर' फावथायारि मुलुगखौ दा माखासे जात्रा गाननि अस्थादफोरा थांना दङ बिथांमोना थांना थानायावनो माखासे गोदोनि मामोन जोंनि फावथायारि आखुथाया मामोन बर' हारिनि बिथांमोननिफ्राय माखासे सोंना लाखिनांगौ माने जोंनिया जाबाय मा थांफानो नाङा आं थांगोन आंजों थांफानांगौ बे नङा आं होलांसो नांगौ दा माखासे जात्रा गाननि अस्थादफोरा दङ थांनानै दङ बिथांमोननो जों लांफानो होनाङा लांफादो थांसैब्लालाय थांदो लांफादो होननाय जाना नङा आरो बेजों लोगोसे नोंथांनि डिजिगनेसना अननायनिसो रायजोफोरनो एसे सुंद'यै फोरमायगोन नोंथाङा आंनि डिजिगनेसन आं बे बर' फावथायारि नायबिजिर आफादनि गाहाय आं आफादगिरि बिराद मोजां सोंथि सोंदों आरो जोबोद माने गोनांथार दा बिथांमोनखौ खावलायगोन जे लाइमोन माबाखौ उन जोलैखौ लाइमोन माबाफोर बिथांमोननि मावनाय फावथायारि हाबाफारि मावनायखौबो जों थारमाने रिसार्च मुलुग जानांगौ सोदांनाय जानांगौ दा जेरै आं गोसोबायदि भिडिअ'आनो जा सिनेमायानो जा जेरै गोसो ओरै खालामनो मोननाय नंला आरोखि खालामनांला आरोखि दा खालामनो जों होलिया बे दुलाराय बर' फावथाय नायबिजिर आफादा बेखौ खालामनो होनाय जानाय नंला बेखौ माने सेन्सर बायदि जों सेन्सर खालामनाय जागोन आरोखि ओमफ्राय एमनकि थियेटार दा बर' दावबायारि नायजाबाफोर बेखौ बर' भ्राम्यमान थियेटार होनना बुङो असमियाफोरा जों बर' माने दावबायारि नायजाबाफा होनना बुङो बिथांमोननि फावथायानो जा बिथांमोननि दैदेननायानो जा बिथांमोनखौबो जों सेन्सर खालामनाय जागोन ओरैनो गोरलै नागारनाय नङा आरोखि जों नोजोर खालामजोबगोन बिसोरखौ बिथांमोना माबायदि फावथाय दैदेनदों एक्टर एक्ट्रिसफोरखौ जोंनि ड्रामानि आर्टिस्टफोरखौ माबायदि बेब'हार खालामदों माबायदि बाहायदों बेखौबो जों नोजोर खालामनाय जागोन सेन्सर खालामनाय जागोन रावखौबो जोङो नासयनो होनाय जानाय नङा गोदो जा खालामबाय खुनु पयथि जों बेखौ निमाहा होनाय नङा आरोखि सोरबा भुल खालामदोंब्ला बेखौ मोन्दांथि होगोन इन फिउचार जाहाथे बिदि गोरोन्थि मावा आगोलाव नायजाब आफादफोरनि दैदेनगिरिया जोंनि दावबायारि नायजाब आफादफोरा मोन्दांथि होयैयाव लेखाफोरा बारा रोङा नालाय लेखाफोरा रोङियावबो बारा मोनदाङाखै बेजों लोगोसे आं सारनाव मोनसे सोंथि खालामबावो बिटिआर सरकारनिफ्राय सारा माबायदि खावलायनो सानो मानो होनबा बर' हारिखौनो नोंथांमोना लाखिनो थाखाय जि आगोल मुगानिखौ दासिमहालागै नोंथांमोना लाखिबाय थादों बेनि बेलायाव सरकारनिफ्राय माबायदि अनसुंथाइ एबा मददखौ लुबैयो जों थोंजोङै बुंगोन जे थांगोन जोङो एकदम दले बले थांगोन हानजा नाङैनो थांगोन माने गोसोखां बिलाइ लिरनानै एकदम गुवारै गोसोखां बिलाइ लिरनानै जों थांगोन बिटिआर सरकारनि गाहायनि सेराव जों थांगोन ओमफ्राय जों बुङो दे नोंथांमोनाबो ओरैनो फैयाखै बड'लेण्डआव नोंथांमोनाबो ओरैनो फैयाखै माबा मोनसे परिबर्तन लुबैनानैसो फैदों नोंथांमोननि स्ल'गानानो जाबाय परिबर्तन लाबोगोन जोङो बड'लेण्डआव बै स्ल'गाननि माबाखौ नोंथांमोनाबो लाखिनांगोन नोंथांमोना जे परिबर्तन लाबोनो नागिरदों
नोंथांमोना परिबर्तन बायनानै थादों नालाय बे परिबर्तनखौ नोंथांमोना लुबैनानै रायजोआबो बे परिबर्तन सोदोबखौ लुबैनानैसो नोंथांमोनखौ लाबोदों बेखौ गादियाव गतिके नोंथांमोना बेखौ लाखिनांगोन जोंबो नोंथांमोनखौ मदद खालामनो थाखायनो बे परिबर्तनखौ लाबोनायाव मदद होनो थाखाय जों बे फावथाय माबायाबो बर' फावथाय नायबिजिर आफादाबो बे परिबर्तनखौ लाबोनो थाखायनो नट अनलि ड्रामाटिक एफेयार्स समाजावबो जों परिबर्तन लुबैयो नोंथांमोनाबो नोंथांमोननि खामानि मावनाय नांनायब्ला रिसार्चफोराव जानांगोन परिबर्तन जानांगोन नङाब्ला नोंथांमोनखौ जों नागारनाय नङा दाथ' माने बे ससियेल मिडिया स्ट्रं जाबायना नोंथाङा आं भुल मावगोन गाबोननो हाइलाइट जाजोबगोन बे नोंथांमोनखौबो जों सहजै नागारनाय नङा खारन जोंहा माबाया मिडिया स्ट्रं जाबायना रावबो गिनांगौआनो गैला दानि जुगाव आङो